खुलुमबाय जोङो डिमाकुसिनि बै 63थि बोसोरसालिया जि बड' साहित्य सभानि कनफारेन्स बेवहाय जोङो आरसि हिसाबै जोंनि माने थुनलाइ आफादनि बिथोन बायदियै जोङो नारा नाथा नाजागासिनो दङ बेयाव खामानिखौ माने एसे गोख्रै खालामनो थाखाय बेवहाय जोङो दा पेन्डेलनिफ्राय लानानै एक्जिबिसन डाइनिं हल डेलिगेट हल गासै थियाटार देखायनायनि जायगा हिसाबै लानानै बेखौ कभार खालामनानै जोङो सान हर मावगासिनो दङ आरो बेयाव दा जोंहा मेन पेन्डेलाव 10,000निबो बारा मानसिल' जिरायनानै मिटिंखौ खोनासंनो थाखाय खाबु मोनगोन बा हागोन। ओमफ्राय जोङो दा जानाय लोंनाय बेवहाय जोंहा भेज नन भेज माने सिस्टेमखौ जों खालामनाय जादों। जायफ्रानाखि भेज जायो बेनि थाखायबो जों आलादा डाइनिं हल मोनसे खालामनाय जादों। ओमफ्राय जायफ्रा भेज नन भेज बेखौ जों डिफारेन्स खालामनानै माने बानायनाय जादों। ओमफ्राय जोंहा बेयाव प्रग्रेस हिसाबै दा जोङो थियाटारबो दङ बुंनो थाङोबा गोजोनथाव रादाब मा थियाटार दं? आइ राखि थियाटार आरो सोरां मन्जु थियाटार बर' साहित्य सभानि कनफारेन्सआव बेनो होमबा माने फार्स्ट टाइम जागोन जे बर' थियाटारखौ फ्रिहै देखायनाय जागोन आरो बे मोनसे गोजोनथाव रादाब। ओमफ्राय जोंहा जाहैबाय दा माने जानाय थानाय लोंनाय गासै सुबिदाखौ जोङो एसे मोजां रोखोमनि जोङो संना खुरनानै आलासिफोरखौ जाहोनो थाखाय जोङो बेब'स्थाखौ खालामनाय जादों आरो जोंनि आलासिफोराबो थुनलाइ आफादनिफ्राय जों मिथिनाय बायदिहै बेयाव आसामनि गिबि मन्थ्रिया फैगोन ओमफ्राय मेघालय सिक्किम बे मोनथाम स्टेटनि जोंनि बे गिबि मन्थ्रिफ्रा बेयाव फैगोन होननानै जोङो बिथांमोननिफ्राय मिथिनो मोन्दों आरो 10था माने कान्ट्रिनि एम्बेसाडार बिथांमोनखौबो लिंदों होननानै जों मिथिना मोन्दों आरो लोगोसेयैनो गभर्नर 3 गभर्नरखौबो फैगोन होननानै बिथांमोना जोंनो फोरमायदों। दा बिथांमोना जेब्ला फैयो जों बिथांमोनखौ रिसिपसन खालामनो जों आलासि हिसाबै जों सोंनो थाखाय जोङो बानजाय आफादनिफ्राय अरायसम जों रेडि जानानै थागोन आरो गासैनिसिम मोनसे खावलायनाय थाबाय गासैबो जाहाथे फैनानै बेवहाय माने मोजाङै फैनानै बे कनफारेन्सआव बाहागो लाफैयो बेनि थाखाय जोङो बानजाय आफादनिफ्राय जों खावलायहरनाय जादों। बर'नि हारिमुखौ दिन्थिफुंनायनि थाखाय माबाफोर राहा लादों नामा? बेवहाय जोंहाथ' माने कालसारेल साब कमिटि दंखायो बिथांमोना बेनि एरेन्जमेन्टखौ खालामगासिनो दङ। जों कालसारेल माने साब कमिटिनिफ्राय जों मिथिना मोननाय बायदि जोंनि जिखिनि आगयनि मेथाइ खनगिरि रोजाबगिरि रेडिअ आर्टिस्ट टिभि आर्टिस्ट गासैखौबो लिंनायनि मोनसे सिन्था सरसा खालामगासिनो दङ। बिथांमोनखौ जों हांख्रायगोन जेरैबायदि सुलेखा गौतम बिग्राय आरो बिनि आगयनि मेथाइ खनगिरि बिथांमोनखौबो लिंनायनि थाखाय जोङो सिन्था खालामगासिनो दं। बर' थुनलाइ आफादनि बारग' दैदेनगिरिफोर जायफ्रा बे बिथांमोननि गोसोखांनायनि थाखाय माबा मोनसे जर'खा हाबाफारि लादों। बे मोजां मोनसे माने खोथा जे बर' थुनलाइ आफादजों माने लोब्बा थानाय आगोलनि मावलांनाय मानगोनां आगदारि सुबुं बिथांमोननि गोसोखांनायाव आरो बिथांमोनखौ गोदान जेनेरेसननो मिथिहोनो थाखाय जोङो मोनसे माने बेब'स्था खालामनाय जादों। बेनो जाहैबाय माने बिथांमोननि स्टेचु पर्टेल हाफ स्टेचुखौ जोङो 11 जन